जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनदों मानो होनबा दिनै जोङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हाथिमाटायाव जोंहा इउर'प किड्स स्कुलावहाय जोङो इयुन फोजाखां देंखो फरायसालि मुंनि मोनसे जोङो मिउजिक स्कुल जोङो दिनै अपेनिं खालामबाय। दा जोङो दिनैनिफ्राय जोङो क्लासखौ स्टार्ट खालामसिगोन। जोंहा प्रत्येक सनिबार रबिबार जोङो फोरोंबाय थानाय जागोन सप्तायाव। दा बेनिफ्राय जोङो जोंनि बेखौ बे स्कुलखौ गायसननाय एबा जोंनि थांखियानो जाहैबाय मा नैबे समावहाय लाइमोनफ्रा गोबां मेथाइ खननो दामनो देनो बा बायदि बायदि सोलोंनो गोसो जानानै गोबां मानसिफोरानो थायो। दा बेखौ जोङो मोनसे सुबिदा होनो होननानैनो जोङो नैबे इयुन फोजाखां देंखो फरायसालिखौ जोङो दिनै गायसननाय जादों। दा एडमिसननि बेलायावबो जोङो एसेबां मानि जों खालामनाय जायाखै। जोङो मान्थलि फिस एसे लादों, बेखौबो जोङो एसेबां मानि खालामनाय जायाखै। दा जोङो माने लाइमोनफोरखौ सुबिदा होनो थाखायनो जोङो नैबे इयुन फोजाखां देंखो फरायसालि बे फरायसालिखौ जोङो गायसननाय जादों। आरो जोंनि मेन उद्देस्यआनो जाहैबाय जाय बिथांमोनहा बेखार ओरैनो थायो बा माबा मोनसे सोलोंनो गोसो मिउजिक बा दामनाय देनाय, बे बिथांमोना निस्सय फैनानै जोंनि बे देंखो फरायसालियाव फैनानै सोलोंफैनो हागोन। जोङो मेन थांखि बायदियै जोंहा जोंनि बर'नि माखासे गोमालांनो हमनाय खुगा मेथाइ, नीलेश्वर मेथाइ बा गोदान मेथाइ बायदि बायदि मेथाइफोरखौ जोङो फकास खालामनानै जोङो नैबे इयुन फोजाखां देंखो फरायसालियाव जोङो फोरोंनाय जागोन। आरो बेनिफ्राय आरो मोनसे जोंहा थांखि दंबावो जे बेवहाय जाय बिथांमोना सोलोंफैगोन बे बिथांमोनखौ जोङो निस्सय बर'निनो माखासे अडिसनफ्राव जोङो बाहागो लाहोनो जों नाजागोन। जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खुंजानाय देंखोमु 1, 2, 3 बेवहाय जोङो बाहागो लाहोनो थाखाय बिथांमोनखौ मस्ट माने आइडिया खिनिखौ जों होनाय जागोन। आरो बेनोबाव जोङो मेथाइ खननायजों लोगोसे जोङो स्टेज पारफरमेन्सनि माखासे आइडिया जों होगोन, स्टुडिअ'नि माखासे आइडिया होगोन, फक मेथाइखौ माबायदि खनो, मडार्न मेथाइखौ माबायदि खनो बा गुबुन मेथाइफोरखौ माबायदि खनो, जों बेफोर आइडियाफोरखौ जोंनाव जेसेबां नलेज दङ जोङो बेखिनिखौ जों होनो नाजागोन। आरो गेजेर गेजेर आरोबाव बे खौरां बाथ्राखौबो फोरमायहरखानो लुबैयो, गेजेर गेजेर जोङो जोंनि अनगायैबो जोंनि बर'नियानो जा बा गुबुन जाथिनियानो जा जोङो गेजेर गेजेर नैबे इयुन फोजाखां देंखो फरायसालियाव जोङो मेथाइ रोजाबगिरि बा इन्सट्रुमेन्ट दामगिरि जोङो गुबुननिफ्रायबो जोङो आलासि लाबोनानै जोङो नैबाहाय फोरोंहोनाय जोङो सुबिदा मोनसे खालामना होगोन। दा बेखिनियानो। मेथाइनि अनगायै आरो मा मा फोरोंनाय जागोन बेयाव? मेथाइ खननायनि अनगायै मेथाइ खननायनि अनगायै जोंहा बेवहाय जोङो इन्सट्रुमेन्ट हिसाबै जोङो किबर्ड, हारम'नियाम, गिटार, बिनिफ्राय भाय'लिन, थाफ्ला। जोङो भाय'लिन थाफ्लाखौ जोङो दा स्टुडेन्ट गैयैखाय जों माबा खालामथ'नाय जायाखै। दा निस्सय स्टुडेन्टफ्रा उननि समाव जुदि फैयोब्ला जोङो गासैबो दामग्रा आगजुखौनो जोङो नैबे स्कुलावहाय एड खालामलांगोन आरो फोरोंलांगोन। मानोना जोंहा फोरोंगिरि बिथांमोना जोंजों कन्टेक्टआव दंजोबखायो। जों माने जेब्ला खावलायहरो, जेब्ला जोंहा स्टुडेन्ट फैगोन अब्लानो जोङो बिथां सारमोनखौ जोङो लेंहरनानै बेवहाय फोरोंहोनो हागोन आरो। दा बेनि एक्जेक्ट लकेसनखौ बुंनो बिनि एक्जेक्ट लकेसना जाहैबाय जोंहा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हाथिमाटा, मैदेर खर' होननानै बुङो। बेनि जोंहा इउर'प किड्स स्कुल होननाय मोनसे दङ। बे इउर'प किड्स स्कुलावनो जोङो जोंनि बे स्कुलखौहाय लानाय जादों आरो।